BKWC मासिगिरि महरै अनिल बसुमतारिया समायखिरा लाबाय। गाम्बारु मुसाहारिखौ बिबाननिफ्राय बोख्लायनाय उनाव लांदां जानानै दंमोन BKWC मासिगिरि बिबाना। दिसपुरनि सेक्रेटारियेटआव BKWC मासिगिरि महरै समायखिरा लायो अनिल बसुमतारिया। गिबियाव BKWC खुंथायनि मासिगिरि महरै गाम्बारु मुसाहारिखौ सायख'नानै लानाय जादोंमोन। नाथाय उननि समाव माखासे इसिङारि जाहोननि थाखाय थांनाय माखासे दाननि सिगां गाम्बारु मुसाहारिखौ BKWC मासिगिरि बिबाननिफ्राय बोख्लायनाय जादोंमोन। बे मासिया लांदां जानानै थानायनि उनाव मैया दिसपुरनि आसाम सेक्रेटारियेटआव आसाम सरकारनि ट्राइबेल एफेयार्स डिपार्टमेन्टनि नेहाथारि IAS अफिसार मुस्रिमा बिनिता पेगुनि नुजाथिनायाव अनिल बसुमतारिया BKWC मासिगिरि महरै समायखिरा लायो। संबिजिरनि फारसे सैथोथियै फोथायगोन। आं भारतनि उदांस्रि आरो खौसेथिखौ रैखा खालामगोन। फोथायथाव आरो गोथार गोसोजों आंनि बिबानखौ मावलांगोन। गिनाय एबा गेलेनाय, अननाय एबा गाज्रि गोसो लायाजासे संबिजिर आरो नेमखान्थि बादियै साफ्रोमबो सुबुंनि फारसे बिजिरनाय आखु दिन्थिगोन।